गिबिसिनथारावनो सोरगोनि अनसुला आफा इसोरा बाख्नाय जाथों आरो आंनि बरसानि फुंखा इउटुब चेनेलखौ मोजां मोनग्रा आरो अनसायगिरि साफ्रोमनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय, गोजोननाय आरो फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। गोजोन्थों। ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा आंगो लोगो नोंथांमोन, जों दिनै बेगर फोग्रानि फिदिंनाय बाथ्राखौ सोलोंगोन आरो बे आयदानि सायावनो जों सोलोंनि। जिसु ख्रिस्ट'आ जेब्ला गालिलाव दंमोन अब्ला बियो सानसेखालि न'निफ्राय ओंखारलांनानै सागोर जिङाव फोरोंनो थाखाय जिरायहैदोंमोन आरो बे समाव गोबां मानसिफ्रा गुबुन गुबुन नोगोरनिफ्राय फैनानै बिनि सारिगिदिं ज' जाफैदों आरो जिसुआ गोबां मानसिफोरखौ फैनाय नुनानै गंसे नावनि सायाव गाखोना जिरायबाय आरो गोबां दाफासे मानसिफ्रा सागोर जिङाव गसंनानै थाबाय। बे समावनो जिसुआ बेगर फोग्रानि फिदिंनाय बाथ्राखौ बिसोरनो खोथायासै। सानसेखालि सासे मानसिया बेगर फोनो ओंखारलांबाय गावनि हुनि फारसे आरो फोनाय समाव खायफा बेगरफ्रा लामा जिङाव गोग्लैदों आरो दाउसिनफ्रा फैनानै बेफोरखौ खनजादों। खायफा अन्थाइबारियाव गोग्लैनायखाय थाबनो रज'दों, आन्थाय हाया गोबा जानायखाय सान ओंखारमारनो सान्दुंजों रानबाय। खायफा सुजाइबारियाव गोग्लैदों आरो सुजाइफ्रा देरनानै बेफोरखौ सेखथाबबाय आरो खायफा मोजां हायाव गोग्लैनानै गोबां फिथाइफोर थायदों। खायफा बिफाङा 100 आरो खायफा बिफाङा 60 आरो खायफा बिफाङा 30 फिथाइफोर थायदों। नाथाय चेलाफ्रा बे फिदिंनाय बाथ्राखौ बुजियाखैसै। बेखायनो जिसुआ बिसोरनो फिदिंनाय बाथ्रानि मानेखौ फोरमायना होआसै। बेगरफ्रा इसोरनि बाथ्राखौ सोरबाया खोनासंनानै बुजियाब्ला सैताना फैनानै बिनि गोसोनि फोजाखांनायखौ लानानै थाङो। बेनो जाबाय लामा जिङाव गोग्लैनायफोर। दानिया जों नायनि अन्थाइ सायाव गोग्लैनाय। बाथ्राखौ खोनामारनो बिसोरो गोसोआव लायो, नाथाय जेब्ला सैनाङो, आनजादाव गोग्लैयो, अब्ला बिसोरनि गोसोआ गोगोम नङैखाय बिसोरो उनफिनो आरो सौथुयो। आरो दानिया जों नायबावनि सुजाइबारियाव गोग्लैनायफ्रानो जाबाय बिसोरो बाथ्राखौ खोनासङो, आन्थाय संसारनि माया फाखनजों, जिंगासिनायजों आरो धोन दौलत रां रुफाजों सेखथाब जानानै फिथाइ थायनो हाया। ख्रिस्ट'नियाव अनलायग्रा आंगो लोगोफोर, जोबथारनायाव जों नायबावनि मोजां हायाव गोग्लैनाय। खोनासंनानै बिसोरो बाथ्राफोरखौ गोसोआव लायो आरो गाहामै हमथाबनानै गसंथानायजों गोबां फिथाइफोर थायो। लुकासनि 8:4 15 नायोब्ला नुगोन। ख्रिस्ट' सिबियारि लोगो नोंथांमोन, बेफोर गासै इसोरनि हुकुम, इसोरनि बोसोन आरो इसोरनि बाथ्राफोरखौ जोङो खोनासंबाय
आरो मिथिबाय खृष्टियान जाजेननायनिफ्रायनो दिनैसिमाव। नाथाय जोङो इसोरनि बोसोन बायदि गावखौ दैदेननो हादोंना हायाखै आरो इसोरनि हुकुमफोरखौ फालिनो हादोंना हायाखै, बे मोनसे सोंथि सोंलुआ जों खृष्टानफोरनियाव फैयो। गमामायै जों इसोरनि हुकुम बायदि थाबायनो हादोंना हायाखै? जुदि हायाखैब्ला लामा जिङाव गोग्लैनाय बायदि जाबाय, अन्थाइ सायाव गोग्लैनाय बायदि जाबाय आरो सुजाय बारियाव गोग्लैनाय बायदि जाबाय। बेखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुंदों जहननि 16:33 बेफोरखौ आं नोंसोरनो खोथाबाय नोंसोरहा आंनियाव थानानै गोजोननायखौ मोननाय बादि। संसाराव नोंसोरहा नासयजानाय दङ, आन्थाय नोंसोरो गोहो खालाम, आङो संसारखौ फेजेनबाय। आरो जहना सार्डिस मण्डलीयाव बेबायदि बुंहरबावदों नुजाहोजानायनि 3:6 सोरहाबा खोमा दंब्ला जिउआ मण्डलीफोरखौ मा बुंदों बेखौ खोनासंथोंसै होननानै। खृष्टनियाव अनलायग्रा आंगो लोगोफोर, फै जों इसोरनि बोसोन आरो इसोरनि हुकुम बादि गावखौ गसंथानि आरो इसोरनि बोरखौ आजावनानै लानि। दिनैनि इसोरनि गाहाम रादाबखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय। जिसु ख्रिस्ट'नि मुङाव आमेन।